हाय फ्रेंड्स, वेलकम बैक टू राजाबी ब्लॉग। बहुत दिनों के बाद आप सबका स्वागत करता हूँ मेरे इस वाले वीडियो पे। आज मतलब हम ड्यूटी पे नहीं गया तो घूमने के लिए जाने के लिए निकल रहा है हम भी स्कूटी से और दोस्त के साथ। आप किधर वो ले लो। अच्छा से साफ करो, अच्छा से साफ करो। ये देख इधर भी है धूल। हम अभी जाने वाला है क्या बोलेगा, साइंस म्यूजियम देखने के लिए। हाँ, गाड़ी धुलवाएगा। ये आप लोग देखते रहो लोगोफोर। भिडिअ जोबजासिम थार नायलांबाय था। माने साइंस म्यूजियाम हाबफैनो नागिरदों आरोना जोङो दिनै। नुलांगोन आरोना बहुत मोजां जायगा, माने सिङाव हाबफैनानै नोंथांमोननो देखायगोन आरोना जों जे जायगायाव बेरायहैदों आरोना। बिराद गोरा। सो फ्रेंड्स, हम अभी निकल चुका है। नै फाइनली गाइस म्यूजियाम मोनफैबाय आरोना, नै मोनफैबाय जायगा। बेनो जाहैबाय आरोना, हाबनोसै। ये देखो दोस्तों, हम एंट्री हो गया साइंस म्यूजियम अंदर। नैबे नै एंशियंट टाइम का जेट फाइटर है ये। फुल स्पीड। अभी देखते जाओ गाइस, आप लोग बहुत अच्छा अच्छा सीनरी देखने को मिलेगा। अभी गाजा गाजा नुनो मोनगोन आरोना लोगोफोर, नायलांबाय थादो एबार। ये हो गया हमारा एंट्री अंदर की तरफ। इस तरह देखता है। ये देखो क्या क्या देखने को मिलेगा। ये क्या है? खाथवा बेयाव दङ नामा? मोनसे माबा नायो मावबाय थागोन आरोना। ये देखिए रुकता ही नहीं, खुद ही हिलता रहता है ये। हाँ, इसको मान के नहीं बने। कैसा दिखता है ये देखो, ये और ये देखो। ओ इतना लंबा दिख रहा है इधर, देखो तो। ये प्लास्टिक तो दिया है लेकिन पानी किधर से गिर रहा है? ओ नहीं, ऊपर की तरफ आ रहा है ना। ये देखो गाइस, लोगोफोर नाय आरोना, माने नायलांबाय था आरोना। माने भिडिअआ दिनै गोलाव जानो हागौ ना, ओरैबायदि माने साइन्स मिउजियाम फैदों नालाय जोङो बहुत गोबांथार बुस्थु नुनो मोनगोन आरोना लोगोफोर। नै दोस्तों, ये देखते जाओ, देखते रहना, ठीक है? लास्ट तक एंड तक बने रहना दोस्त। मतलब वीडियो आज बहुत लंबा भी हो सकता है, लेकिन थोड़ा वेट कीजिएगा, आप लोग देखने को मिलेगा। बहुत अच्छा अच्छा चीज़ है। ये देखो, ये देखो कौन कौन है इधर। घुमा घुमा के देख सकता है ये सब। देखो सुर तो मोबिया। हाँ, पेट्रोलियम माने थावखौ बोरै खालामो बेनिफ्राय बेबायदि टेंकार मावदों। बेलेग बेलेग टेंकार थांबाय आरो बे बेबायदि आरोना, माने फिल्टार जालांबाय थागोन आरो इयो। फार्स्टआव कार्ड अइलनिफ्रायसो, इनिफ्राय कार्ड अइलनिफ्राय सिमफ्राय प्रसेसन जासिगोन। इनिफ्रायसो मोनसे मोनसे आरो सेलेक्ट जाबावगोन। इनिफ्राय आरो इयाव फैबावनानै नैबे कम्पानि माबायाव सि मा बियो, इनिफ्राय पुरा इथिं बारलांजोबसिगोन आरोना, मोनसे मोनसे ओंखारहैजोबगोन। नैबे केमिस्ट्रिनि माबासो जागोन बे, माबा मोनसे पेट्रलियाम प्रडाक्ट। नै माने साइन्सनि प्रेक्टिकेलखौ बेयावनो खालामनो हागोन आरोना। नै वाटार होबाय आङो, माने दैखौ होबाय आरोना, ओमफ्राय सडियाम हाइड्रक्साइड मिक्स जायोबा मा जागोन इयाव नुसिगोन आरोना। रिजाल्ट इथिं फैगोन ना। बेक टु मेनुसनो नैबेनो बेबायदि आरोना। वाट टु डु नैबेनो बिदि ओंखाराना। नै सेस अर खामबाय आंनि मोदोमाव। नै इधर तो फायर लग गया बे।
ओके ओ ऐसा खेलता है इसको अ माने इदि फिदिं बाला बियो ओंखारगोन आरो ना इरि जायो बेयाव फिदिंनांगौ आरो ना नै इदि बेफोरबायदि दङ आरो ना माने टाइम शॉर्ट जाबाय आरो ना जोंहा माने मतलब टाइम थोड़ा शॉर्ट हो गया हमारा इसलिए थोड़ा जल्दी हो रहा है सब कुछ दिखा नहीं पाएगा दिखा नहीं सकेगा इसलिए माफी चाहता हूँ लोगोफोर माने देखायजोबनो हानाय नङा आरो ना नै ओरैबायदि आरो ना वाटारफल हा अ बिथिंबो दंबावोथ' नै जाग्रा सोलियो हा बेलाय फिस दङब्रा फिस जाग्राल' नङा ना इयो ओं नै ना अभी मछली देखेगा हम मछली ये देखो दिल्ला फुख्रियाव थायो नोंसोर खेलाय फुख्रियाव थायो नै नैबे मा नालै नै इउनिकथार माथो नै ओइ एसे स्पिडाव नायनांसै बेबायदि नाफोर दङ आरो ना ओरैबायदि नै मा सिस्टेमनि ना नायनो नै हा एलाब्रा नै बेफोर गिदिर जायो नै बेलाय जोंनाव फख्रियाव मेरला खनसे सारबानो बेसो गाखोयो नै गल्डेन फिस अ नै आरो बेबो नै नै गल्ड फिसा इसो नै सान्ना बायदि मा बेलाय दसेनो नुदों एम्बु बायदि खेलाया हनै मादिसो थांना दङ बे आरो दंबावो बिथिं नै बे आइयाव क्रकडाइल सिस्टेम मा ना बेलाय क्रकडाइल फिस एलिगेटर फिस क्रकडाइल फिस होनो नांगौ मिनांगौ लन्दा खेला जागोन जानाय खेला मासेल खालो हारसिं आखेला हु मे जालाय फैयो आखेला हु मे नै ना कसा बेयावसो दङ अ ना कस नङा मागुरसो ना मा जाखो बेलाय अ इनो मागुरानो मार खोमा नै पुरा बेफोरनो जाहैबाय फिजिक्स आरो ना नै औ फिटिंनि जाखो बियो जेनेबा नङा फिटिं जागोन दां माथो अ सार्कुलेसन जायो बेसेबां स्पेसियेल ओरैनो जागोन बियो आनासाव मिथिबाय नायनो बेखौ नोङो बेलेन्स खालामनो हायोब्रा ओरै अ माने फिदिङाबा थाया ओरै गोलैफिनगोन ओरैबायदि आरो ना इयो लजिक नङा फिजिक्ससो फिजिक्स जाहैबाय किड्सफोरनि आरो ना किड्सफोरनि थाखाय जाहैबाय आरो ना बियो बेयाव मोनसे बुस्थु दङ आरो ना नै मा होनोमोनलाय बेनिकुलार ना मा होनगोन बेखौ है नुवाखै माथो जेबोखौनो सोनायनि थाखाय नै प्रेसार नै ओरैनो इजियावनो हायो आरो ना मा सिस्टेमै बानायदों नै हरलाय बोलो नाङा ना नै बिथिं एबार बिथिं बेरायजोबाखैलै जोङो नै बिदि आरोखि नै जोंना माने फैनायानो लेट जाबाय नालाय ओंखायनो हाबनोनो मोनासै आरो ना माखासे जायगायाव हाबनो मोनासै आरो जोङो लेट जानायखाय गैया ओइथिं मैदेर नायनोसै डाइनासर नायनोसै किं कं नायनोसै ओमफ्राय थांसै आरो हनै माबा माबि दङ बिथिंबो नै